2014 मायथाइयाव खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जानायनिफ्रायनो बिटिसिनि बायजोआव थानाय 10 लाखनिबो बारा बर'फोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलजों लोगोसे हानि मोनथाय, सोलोंथाइनि मोनथाय, रांखान्थि, हारिमु बायदि बिथिंखौ लानानै 19 दाबि लानानै दाबिबोबाय थानाय जादोंमोन आरो बिनिनो फिथाइ महरै बिटिसि ग्रुप, बिटिसिनि जे बिटिआर ग्रुपथा बे ग्रुपथानि गेजेरजों थांनाय जानुवारि दाननि 27 अक्ट'खालि दिल्लीयाव बर'फोरनि आफादफोरखौ लानानै जा ग्रुपथा जादों बे ग्रुपथाजोंनो बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होननानै बिथांमोना बे सुक्तियाव लाफादों आरो बे सुक्तिखौ जोङो बरायो। लोगोसे बे सुक्तिखौ लानानै जोङो दिनै गलाघाट जिल्लानि धनसिरि महकुमानि नौखथि आनसलिकआव गलाघाट जिल्ला कमिटि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो नौखथि आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायाव बेयाव जों रायजोफोरखौ लानानै बे फारिनि सायाव जों मिथि होदों आरो बेखौ लानानै जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ लानानै मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बर' हारिनि एबसुखौ लानानै जेसेबां आफादफोर दङ बिथांमोनखौ लिंनानै फैगौ 27 फेब्रुवारि खालाराव गलाघाटनि सिसुपानि तिलिसालाव मोनसे सुबुंगमा लानाय जादों, रेलि लानाय जादों आरो बे रेलियाव जोङो गासैबो बर' माहारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंहरदों। बेयाव सरकारनिफ्राय रायजो सभानि बर'नि MP बिस्वजित दैमारि बिथांमोनाबो फैगोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो रायजो राजाफोरखौ जोङो बे हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाहैनानै जोंनि बे रादायखौ बरायनाय लोगोसे आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय रोखायै मिथिना लानो थाखाय जोङो हांख्रायदों आरो बेयाव जों दिनै नौखथिनि रायजो राजा बिथांमोनखौबो जों बिनि सायाव बुंनाय लोगोसे बिथांमोनखौबो बाहागो लाहैनो थाखाय जों खावलायनाय जादों। जों दिनै नैबे नौखथि आनसलिकनि जिथु आनसलिक कमिटिनि हांख्रायनायाव जों बेयाव थांनाय 27 जिथु जानुवारियाव बर' सुक्ति जादों बे सुक्तिनि गेजेरजों जों मा मोननो हादों आरो बे सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि बाहेरायाव थानाय जों बर'फोरनि थाखाय जों मा बेबस्थाजों बेयाव सुक्ति खालामनाय जादों बिनि सायाव जों रायजोफोरजों सावरायलायदों आरो रायजोफोरखौ जों बुंदों। रायजोफोरखौ बुंनायनि गेजेरजों जों बै सुक्तिखौ बरायनो थाखाय जों फैगौ 27 फेब्रुवारि 27 फेब्रुवारि खालि जों थिरांथा खालामनाय जादों तिलिसालाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय तिलिसाल होननाय बे जायगायाव। बेनिखायनो बै एकर्डखौ माने बरायनायनि सायाव जों गासिबो रायजो राजाफोरखौ जों बाहागो लाहैनो थाखाय जों खावलायदों। बेजों लोगोसे जों बयखौबो बे बिटिसिनि बाहेरायाव थानाय बे जिथु बर' अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि बेबस्थानि गेजेरजों जों मा मोननो हागोन जों बिदिखौ रायलायलायदों आरो जों निस्सय बे बेबस्थाया जोंनि बे बाजेट सेसनावनो लाबोगोन होननानै गभर्नमेन्टआ जिथु बुंबाय थादों बेनि थाखाय जों जोबोद आसा फारिदों। बेनि गेजेरजों जों थाबैनो दाफुंना लानो हागोन जों बेखौ बिसास खालामदों। DN माइक्र' फकास इउटुब चेनेलनि गेजेरजों रायजो राजाखौ खुलुमग्रोबाय। आं दिनै सासे नौखथि आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे नेहाथारि जानानै आं दिनै गलाघाट जिल्ला UBPOजों लोगोसे मिरुनि UBPO दैदेनगिरि बिथांमोनखौ आं दिनै गोजोननाय साबायखर जासिनो नागिरदों, जायनि थाखाय बिथांमोना दिनै जोंनि बे नौखथि आनसलिकआव फैनानै बर'नि थामथि गोरोबथाखौ लानानै जोंनि बे रायजो राजानि गेजेराव गासैबो गोरोबथानि दफाफोर बा जों बे बिटिसिनि बिटिआरनि बाहेरायाव थानानै जों बे दिनै नौखथि बायदि जायगायाव थानाय बर'फ्राबो एबारनिफ्राय बिखाफोर दानानै जे रायजो जानो हागोन बेखौ जे बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरखौ बुंनानै गासैखौबो रोखा खालामफैबाय। बेनि थाखाय बिथांमोना फैनानै जोंखौ गासैबो खोथाखौ रायजो राजाखौ बुजायफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।